खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं सासे एक्स एनडिएफबि लाइजामा हारिखौ मोजां मोनग्रा बयबो बर' रायजोफोरखौ सोगाबदों। खौरां मोननाय बादिब्ला बुलेट मुंनि सासे एक्स एनडिएफबिआ बिटिसिनि कन्ट्रेक्टर आफादनि नेहाथारि मानाव गेदेर बिक्रम दैमारिनो जेलनिफ्राय गबोनाय समाव गांसे गोरबो गावथावथाव लाइजाम लिरनानै हरफादों। लाइजामाव लिरनाय बादिब्ला बुलेट मुंनि सासे एक्स एनडिएफबिआ गावनि बिमानिसिम लाइजाम लिरहरदों। लाइजामाव गावनि बिमानि दुखु खस्थ'जों साम' खनानै फानै हाग्रानि मैगंफोर फानै खांबोनायखौ दाबो बावाखै होननानै जेलनिफ्राय गांसे लाइजाम लिरनानै हरफानाया बिथांनि बिमाखौ हुक गाबहोदों, लोगोसे रायजोफोरखौबो मोदै हुगारहोदों। बे लाइजामखौ मानाव गेदेर बिक्रम दैमारिया बुलेटनि बिमानि सिगाङाव फरायथिनानै होदों आरो समाजारि बिजोंनि गेजेरजों रायजोफोरनो दिन्थिदों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं सासे आर्मि कामान्ड'आ जिउ गोमादों। खौरां मोननाय बादिब्ला पेराशुटनि टेकनिकेल प्रब्लेम जानायनि थाखाय बे आर्मि कामान्ड'आ गोजौनिफ्राय हायाव गोग्लैफैदों आरो गोब्राब जखम जानायनि उनाव देहा फाहामसालियाव थिसनदोंमोनब्लाबो देहा फाहामसालियावनो जिउ गोमादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथाया आग्रानि मालपुरा पुलिस थानायनि सिङाव थानाय ड्रपिं जनाव जादों होनना मिथिनो मोननाय जादों। जिउ गोमाजानाय आर्मि कामान्ड'नि मुंखौ अंकुर शर्मा होनना मिथिनो मोननाय जादों आरो बिथांखौ मिलिटारि हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बिथाङा जम्मु आरो काश्मीराव आर्मि कामान्ड'नि साख्रि मावोमोन होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं गोब्राब बारहुंखा फैगासिनो दङ। भारतनि बोथोर बिगियान बिफाना फोसावनाय बादिब्ला मसा मुंनि गोब्राब बारहुंखाया खोला-सानजा बंग'ब लैथोसायाव गोबां गोख्रैथिनि गिदिं खननाय बारहुंखा फैगोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे सांग्रांथि फोसावथायखौ मोननानै सोनाब बेंगलनि दिघायाव सोनाब बेंगलनि सरकारा 8था NDFBनि रैखाथि हान्जानि टीम थियारि खालामना दोनबाय आरो 200 जन रैखाथि हान्जा दोनबावदों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं सेन्ट्रेल बर्ड अफ सेकेन्डारि एडुकेसन एबा CBSEनि थाखो 12नि रिजाल्टखौ मैया फोसावबाय। बे बोसोर 2023 मायथाइनि उथ्रिसारनाय जौखोन्दोनि हारा 87.33 जौखोन्दो होनना मिथिनो मोननाय जादों आरो थांनाय बोसोर 2022 मायथाइयाव उथ्रिसारनाय हारनिख्रुइ 5.38 जौखोन्दो खम जादों। मानोना थांनाय बोसोर 2022 मायथाइनि उथ्रिसारनाय जौखोन्दो हारा 92.71 जौखोन्दोमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे आनजादाव गासै 16,96,770 फरायसाफोरा आनजादाव जिरायदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों, एसेनोसै। जै बर' हारिनि जै।